हास्थायो आरो बे खौसेथिनि थाखायनो जि समाव जोङो पावाराव गैयामोन एबा बिटिसिखौ सामलायाखैमोन, बै समावबो बै समनि बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों जोङो सावरायदोंमोन जे हारिनि खौसेखौ जोङो लाबोनांगौ, मानोना जोंहा गोबां खामानि मावनांगौ दंबावो। आरो उनाव बावैसो खाम्फा बरगयारि बिथां आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि गेजेराव खौसेनि बाथ्राखौ साननानै गोबां सावरायदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुजिया, बिथाङा पावार आरो फैसानि बादै गुबुन बाथ्राफोरखौ बुजिया। दा नंखायनो गोबां दैदेनगिरिफ्रा जायफोर हारिनि थाखाय नांबोदों, हारिनि थाखाय जुजिबोदों, बेफोरो साफा साफा लासैनो ओंखारबोनानै इउपिपिएलनि सिन्था धाराया जिहेथु रायजो दाना रायजोनि थाखाय, रायजोखौ जौगाहोनायनि थाखाय आरो हारिखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगाहोनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। बेवहाय बयबो बाहागो लाफैदों आरो जोङो बयबो खौसेयै आवगायलांगोन बिटिआर ओनसोल जौगानायनि थाखाय। बड'फानि जि सिमां गेरेमसा हारि दानाय, बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों बयबो आवगायलांगोन। आरो बेवहाय दिनै जाय बिथांमोना फैनानै इउपिपिएलाव जइन जाफैदों, बिथांमोनखौ बरायदों। आरो दिनै खाम्फा बरगयारि बिथाङा जिहेथु सासे गोख्रों दैदेनगिरि, बिथाङा फैनायनि उनाव इउपिपिएल दोलोआ आरोबाव बर' हारिखौ दैदेनलांनाय खामानियाव जोङो आरोबाव आगानसे आवगायबावनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। सार, हाग्रामानि नावा बिदिबा मा जागोन? समाव बियो दोबैलांगोन, मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा बयखौबो अननानै, बयखौबो जोथोन लानानै, बयखौबो केयार खालामनानै हाबा मावनो हानाय मानसि नङा। बिथाङा गावखौनो राजा होननानै सानो आरो गणतान्त्रिक देशाव राजानि जेबो बेवहाय बिफाव गैया। दा नंखायनो बेबायदि सानग्रा मानसिफ्रा लासै लासैनो आइस'लेटेड जालांगोन। सार, 125 जिखिनि सिक्स शेड्युल। 125 एमेन्डमेन्टनि थाखाय जोङो भारत सरकारजों सावरायगासिनो दङ। आं मिजिंथिदों जे नैबे बाजेट सेसननि गेजेरावनो एप्रिलसिम जि सोलिगोन पार्लियामेन्ट, बेवहायनो बे एमेन्डमेन्टआ जागोन होननानै जों मिजिंथिदों।